खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 4 सेप्तेम्बर दिनैनि गिबि खौराङाव दङ इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सिंगल लार्जेस्ट पार्टी जानो थांगासिनो दङ होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। हाग्रामा महिलारिनि साना सिगाङावनो जोबलांबाय जाय मुलाया देरगोन बे मुलाखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो बेखौ जों 5 बोसोराव दिन्थिनो हाबाय होनना फोरमायथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांनि बेरेखा माखासे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारि डाঙरिया दाঁত নহয় খিঙৰ নিচিনা তেখেতে নিজকে ভাবি লয় মই খিং হৈ আছো কিন্তু দাঁত নাই কোন সিংহ দাঁত নাথাকা ওচৰত যাই চাওকচোন সিংহ ওচৰত যাই চাওকচোন আপুনি একবাৰ দাঁত আছে না নাই জাম্বা কথা কয়। बाङालि हारिनिख्रुइ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां बायदि थगायसुला आमाया देरसिन नङा होनना गोख्रों दाबि खालामदों। दि भटार जेंनाखौ लानानै क'क्राझार जिल्लानि फकिरग्राम आरो दालबारियाव बाङालि युथ छात्र फेडारेशननि खुद्रिसारनाय हाबाफारि खालामदों। एपिसिसिनि बारग' बुंथिगिरि आरो बिटिआरनि कंग्रेस अबजारभार कमिटिनि बारग' मासिगिरि गर्जन मोसाहारिया इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे माखासे गोनां खौरांफोरखौ फोरमायथिदों खौरां मेलनि गेजेरजों। बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम आं गर्जन मोसाहारिनि खुलुमनायखौ नोंथांमोनहा जासिहरबाय। दिनै आं नोंखौ गमामायैनो गोबां सम नोंथांमोनहा आंखौ फेसबुकनि जुगेदि वाट्सएपनि जुगेदि ससियेल मिडियानि जुगेदि गोबां खोथा होनबाय थायोमोन जे आदा गर्जन सार नोंथाङा इउपिपिएलआव फैदो ज' आन्दलन खालामदोंमोन ज' गभर्नमेन्ट दानायाव बाहागो लाफैदो नोंथाङा मानो जोंखौ रायबाय थायो नोंथाङा मानो जोंखौ एरखे खालामबाय थायो गोबां खोथा आंखौ बुंहरबाय थायो सोरबा एसे मोजां बुङो सोरबा एसे गाज्रि बुङो। दा मोनसे खोथाया बेनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै लानो नागिरदों जे जेब्ला जोङो अपोजिशनाव थायो पजिशननिखौ जोङो बुंनो गोनां जायो बे हिसाबै बुंनाय जादोंमोन। बैफोरखौ नोंथांमोनहा गोसोआव दालासै अननानै क्षमा होदो। दा दिनै आङो कंग्रेस नागारनानै इउपिपिएलआव फैबाय। गोबां हान्जाफोरा आंखौ गावसिनि हान्जाफोराव लेंदोंमोन खिन्थु मोनसे जिनिसा बेनो बयहाबो गावबागाव मोनफा चइस थायो मोनफा लुबैनाय थायो आरो माखासे लोगोनि सार्कोल थायो। दा बे जिनिसा जों जिहेतु आन्दलननि समनिफ्रायनो ज' जोंहा बिथां प्रतिभाखौनो होन फंबाय लरेन्सखौनो होन जों आन्दलन खालामबोदों। गुबुन पार्टियाव थायोमोनब्लाबो जोङो बेबायदि आदान प्रदानखौहाय लाबोबाय थादोंमोन हाबा हुखा बेफोरबायदियाव। दा थिग बेबायदिनो जेब्लानाखि आङो कंग्रेसखौ नागारो बिथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालामबाय खावलायबाय जे नोंथाङा इउपिपिएलआव फैदो जों ज' मावलांसै जिहेथु जोङो मोनसे गोजोननि मोनसे एजेन्डा लादों। दा बे गोजोननि निसानखौ जोङो बिटिसिआवहाय लाबोनानै गायसननानै बयबो गुबुन जाथिनि राव हारिमु धोरोमखौ बयखौबो जोङो ज' खालामनानै बिटिआरआव मोनसे गोदान सावगारि होनाय गोजोन जौगानाय अनलायनाय बेफोर खोथाखौनो दा बेवहाय आंबो सामिल जाबाय। मालती रानी नार्जारी बिथाङा फेरेंगानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। गावनि समस्तियाव रायजो राजाफोरनि खामानि मावैनि थाखाय फेरेंगाया खिबुआव खिलानानै खारबाबो आगोर मोनासै होनना मालती रानी नार्जारीया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। फेरेंगानि जे अत्याचार बे ओनसोलाव फेरेंगाया बिथांखौ थांनाय बाराव 2020आव देरहाहोदोंमोन रायजोफ्रानो आरो बिथाङा सासे इएममोन पावारफुल इएममोन आरो बिथाङा एनडिपिनिफ्राय फैनाय बिदि हिसाबै बिथांनि सायाव फोथायनाय दंमोन जिहेतु मोनसे संगठननिफ्राय फैनाय आफादनिफ्राय फैनाय रायजोनि खामानि मावगोनखौ फोथायनाय दंमोन। नाथाय फेरेंगाया जेरैबायदि रायजोनि मोनसेबो मावाखिसै बरन्स बिनि गाज्रि बाथ्रा बुंनायफ्रा गालखाब गैयै राव बुंनायफ्रा रायजोफोरनि गोसोआव जोबोरैनो दुखु होदों जायनि थाखाय बिथाङा बर'नि रावै गाज्रि रावै आंबो बुंनांगोन खिबुआव खिलानानै खारबाबो आग्रह मोनाखिसै फेरेंगाया। आङो डक्टर सांग्रां ब्रह्मनि फारसे आंहा मोजां साननाय दङ। बिथाङा दिनै गावनि दोलोजों नासयजानानै एखेबारे मैया फैनाय सासे केन्डिडेट खाम्फा बरगयारि बिथांखौ होनायाव बे साभाबिक खुद्रिनाया खारन बिथांमोनहा जाहैबाय सिगांनिफ्रायनो बै पिसिडिआर समनिफ्रायनो दोलोखौ लाखिबोदों
समस्तिखौ बासायबोदों बे बेलायाव हठात फैनाय माने बिराद गिदिर पावारजों फैगोन साननानै बिजाथि होनायाव दुखु मोनखागोन बे साभाबिक आरो दिनै सांग्राङा जे बिपिएफखौ खहा खालामगोन आं बेखौ नुवाखै मानो होनोबा थांनाय मार्च मासनि 20 तारिखनिफ्रायनो बे 14 चिराङाव आं गिदिंगासिनो दङ बेहाय जेरैबायदि बिपिएफनि धौआ बिपिएफैनो दङ गायाखै खाम्फासारजों सासे सानै थांदोंबाबो फैफिनदों खाम्फासारजों रावबो थांफायाखै दिनै बे 14 चिरां दुवार समस्तियाव हाग्रामा महिलारि सारा गावनो बिजाथि बे 2025नि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि बिथाङा गावनो बे समस्तिनि बिजाथि बिदिनो नैबे क'क्राझार प्राइमारियाबो 14 चिरां दुवाराव गोलैनाय बे हिसाबै बिथाङा बेहाय सफैदों आरो थांखिया बेनो जोंनि गेजेराव बिसायख'थि देरहानायाल' गिदिर खोथा नङा देरहानायाथ' देरहाखागोन आरो जोङो दिनै जे नुदों प्रमद बर'नि इनाय खामानि मावनाय थगायनाय बयबो रायजो राजाखौ थगायनाय जेबो उन्नति जानो हायै बरन्स जोंनि सिक्स शिड्युलनि जे गोहोफोर दंमोन बेखौ स्क्रेप खालामनायनि जे पलिसिजों ओंखारदों बेनिखायनो दिनै जोङो बिपिएफ दोलोनि जानानै बयबो रायजो राजानि सायाव खाथियाव फैदों आरो हाग्रामा सारा स्वयं गावनो फैदों फैनायानो थांखिया बेनो जे जों बयबो ज' थालायनांगौ खौसेथियै जों थानांगौ आरो जों बे बिटिसि ओनसोलखौ सिक्स शिड्युलनि गोहोजों जे बिटिसिखौ मोन्दों बिनि गेजेरजों बिनि जौगाखांनायखौ लाबोनांगौ बिटिसिखौ बासायनांगौ आरो बेहाय थानाय गासिबो हारि माहारि जेसेबां धोरोमनि दं मानो जयेन थालायनानै बिनि जौगाखांनायखौ लाबोनांगौ 14 नं चिरां दुवार बियाबाव बिजाथिलाइ गथायनाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव माखासे बाथ्रा फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा 14 नं चिराङाव सांग्रां ब्रह्म बिथाङा टिकेट मोननायनि निर्दलय होदों बे माबा मोनसे एफेक्ट गोलैगोन नामा बेबायदि गिदिर एफेक्ट जागोन होननानै आं सानाखै नाथाय जायखिजाया बिजाथियानो गेलेयोबा एसे नङा एसे एफेक्ट खालामो दा बे हिसाबै जों खावलायगोन जे बिथाङा पार्टि डिसिप्लिनाव थानांगो आरो बिथाङा बिजाथि महरै गसंदोंब्लाबो बिखौ बोखांनानै लानांगौ बिखौ जों खावलायगोन पार्टिनि फारसेनिफ्राय आरो जों लुबैयो जे बिथाङा डिसिप्लिनाव थानानै मानोना इयुनाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानायनि स्कप दङ दा सेंग्रा मानसि हिसाबै दासो बिथाङा आपकामिं सासे दैदेनगिरि दा नंखायनो फिउचारा दङ दा बे हिसाबै बिथांखौ खावलायगोन जे बिथाङा पार्टि डिसिप्लिनाव थायोबा मोजां जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारजों केम्पेनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मा फोरमायगोन थिगानो दङ इलेक्सन केम्पिंखौथ' गुबुन गुबुन राहा गुबुन गुबुन लामाजों खालामो दा बिथाङा हेलिकप्टारजों खालामदों जोंबो खालामगासिनो दङ बायदिसिना गारिजोंबो खालामदों मालाबा हेलिकप्टारबो गाखोगोन स' बे बारा डिसकासननि मेटार नङा बेसो मेटारा दा हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारखौ जुदि सालायदोंब्ला माबायदि बबेनि हा मा हा बेखौ बिथाङासो फोरमायनांगोन जोंथ' मिथिया दा नंखायनो आं सानो जे इलेक्सन केम्पिंआव पार्टिफ्रा हेलिकप्टारबो लायो गारिजोंबो बेरायो बे बारा गिदिर इस्यु नङा होननानै आं सानो इउपिपिएलआ बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन होननानै फोरमायगोन जोङो हारसिं सरकार दानो थाखाय जेसेनि मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन मासि मोनगोन बे रोखा बिजेपिनि थासारिया माबायदि दं बिजेपिनि बागै आं जेबो बुंनो हानाय नङा बिथांमोना गोदानै पार्टि हिसाबै बेवहाय गोख्रों जाबोदों बिथांमोना बिजाथि होदों बिजाथिखौ देरहाहोनो नाजागोन स' जोंहा इउपिपिएल हिसाबै बेवहाय जेबो साननांगौ गैया फिन आरोबाव तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा खौरांगिरि मेल लादों बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो सोरखारि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि दाबि खालामदों खौरां मेलनि गेजेरजों दा जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानानै मुंख्लं नखर मोनसे आफाद दङ दा बे मुंख्लं नखर आफादनि सिङाव थानाय गासै मुंख्लं नखरनि जि गार्जेनफोर दा बिथांमोना थांनाय आगस्ट दानाव 5 लाख खरै मोननांगौनि मोनसे आसा दंमोन साफ्रोमबो आरो आगस्टनि सिगाङाव 10 लाख होनाय आरो मोनखांनाय बिथांमोनाबो 3 लाखल'सो मोननो हादों नाथाय 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' मानो जोङो मोनखो आरो बे मोनसे दुखु गोनां मोनसे बाथ्रा आरो 3 लाखनि सिङावबो गोबां मानसियानो दिनैसिम मोननो हायाखै दा बिसोरो 15 आगस्टनि एबा 15 आगस्टनि गेजेराव बिथांमोना होबावनायनि बयनिफ्रायबो मुंख्लं नखरनि जायफोरनाखि सोद्रोमा आरो गार्जेन बिथांमोननिफ्राय पासबुक लांजोबदोंमोन बिथांमोना 15 आगस्टआव होगोन होननानै नाथाय बिथांमोना मानो होनो हायाखिसै दा बिनि थाखायबो गोबां जोंनि मुंख्लं नखर सोद्रोमा बिथांमोना दुखु मोननानै दं बेखौ आसा खालामनानै दं नेनानै दं नाथाय मानो मोननो हायाखै बिथांमोना मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ आसा होनानै बेबायदि थगायनाया मोजां खामानि जायाखै बिथांमोननि दा बेखायनो जोङो खावलायदों बिथांमोना जाहाथे सिगाङावनो बाजेटआव लाखानाय बादिनो आरो सिगाङावनो होबोनाय बादिनो
5 लाख करि मुंख्लं नखर आफादनो बा नखरनो होनांगौनि बिथांमोना मा होनो जबान मोनसे जाखानाय 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' होबाय आरो 3 लाखनि मादावबो बिथांमोना 15 आगस्ट खालि थगायबावनो जाबाय 15 आगस्टआव बिथांमोना 3 लाख होनांगौनि जायगायाव मुंख्लं नखरनि जायफोर बिमाफोर दङ बिथांमोननोसो बुरै मानसिफोरनो दानसेयाव 1000 करि रां होनायनि बिथांमोना खोथा होदों आरो मान होदों नाथाय बियो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा नङा।